어부소마 사디 बेलाय हामबाय मारो सिनि येन थाना जों गारि व्यवस्था खायरन बगै सिनि लासना जों हायाखै मावनोब्ला मुं बकरिखाय जों कुनो अर्ग गारि व्यवस्था खायनै किरै ओबन बगै गारि गुरान बगै कुनो व्यवस्था करे जों गारि गुरान बगै कुनो व्यवस्था करे जों अर्ग हाय बगै सिनि येन सार गारि गुरा व्यवस्था खायरगा कुनो बेलाय खाय हामबाय मारगो सिनि बुबग्रा आयुलक आय सातिर प्रमुथा दाक्ति जाति मंग आय के उंग तुंग के काजा तांग तो पहिला खनारा नों दाबो हॉस्पिटल फाइमनि जे इमप्रुव थैमनि माने नों कुनो हॉस्पिटल थानि साइजर तुम्हारा कुनो सांजिया दे सांजिया सांनबो रोङिया गरिब रं सिबुसियाखा माने नों गारि रनि व्यवस्था खाइ रहदि तुम्हारे हिनुबा साकिया दे बावरो साले साजा कायसा कायदिने साबसे सादसु सिया हिजे साइदो माने गारि क्रि हिंदे सा गारि तुंग हिंदे सा रहमनै दे रहमिया दे बुनस के दन गारि रहमिया एमबीबीएस न थांसिंदे आंखा एमबीबीएस दो मुख्यमंत्री दो मानि सरकार दो बिप्लब दे दो नरेंद्र मोदी दां बनबो सिनिया लेखा करे परा ग्राम गरिब साखा इनके नेक्स्ट टाइम न सिनी चुकचुलिस रायमा बिलिनि ईएम सर राजेश त्रिपुरानो न गारि रर खानो ओ बोसोर होगो माता बांग न गरिब्रनो ब माया नाङो दिनै ओ गथ' किसु मानेको तिग्राम थानि गथ' किसु मानेको देबरमा ब बनि तुइदु मुंबाय आंनो दिनै चुकचुलि सायमा बेलिनि आबो डीएम सार राजेश त्रिपुरा ब फेसारिनि मन्त्रि ब आंनो गारि थिया नाय तुमियागै रहरगो माया नांगौ दिनै आंनो गरिब रुना ब गारि रहगैसे बानो माया नांगौ आं तो बानि बुरुय बल थिनैनो अपासन थायो लागे साबसु गाबमा बुथि गायके थेलां दंदो न आनो तबो गारि रहगो गारि कागे आं मा थिंजा गतो बुदुवा बन बगै नों तावलाय माने निनि डेड बॉडी न पारागा मलन खापले काउकाय सुस्त भाबे ओ तबो खाय किसा माने सिनि ईएम सार जदिसे अब गारि रहया आंके नों निनि डेड बॉडी तलांनि अनेक समस्या होनाय माने अरफा सावमा तंनाय जा समस्या होजा हायपले बखै न आरोबो सावदे समिया थुजे बेरा मा कालान याना आंखौ दा जेबो न नांखौ जा हासे बावले तुंनाय तुंहा आसोद्रा अबस्था आंनो हायके खायो आं गरिब ब्रो लेखा परा करे पाहारि बुका हैन तां जानाय ब्रो न हायके खायो आंनो आसोद्रा अबस्था नि नों बन बगै सिनि ईएम राजेश त्रिपुरा न तमा सानिमसु माने सिनि जनगण माने अब जनगण जे बीजेपी खायने उंथै सीपीएम खायने उंथै बन नों त्रिपुरा मुथान तुइदु मुंबाय नों बन तमा हि जे महाराजा न त माया नामनि त्रिपुरा सानाव बाहायके माया नां तुंगै नों बन बगै नों तमा साने पारानि जारा एलाकानि बुसिया तसिया न बन तुइ तमा हि सानै नों बन तमा जरा मेसेज खाय साखनार निसु आंखा सिनि एलाकानि ब्रुना जे बीजेपी फा खायतै त्रिपुरा मुथा फा खायतै